갈릴리 가파나움आव ओंखारलांदों माने सोर ओंखारलांदों एसे गोजौआव फरायब्ला मोननो हायो जिसु ख्रीष्टआ 갈릴리 가파나움 नोगोरावहाय ओंखारलांदों एबा थांदों आरो बियो मानसिफोरखौ साबातनि दिनाव फोरोंदों मानसिफ्रा बिनि फोरोंनायाव सोमोनांदों मानोना बियो एखथियारजों रायनायमोन बेवहाय जों मोननो हायो बे कापारनाहुमाव थांबाय आरो थांनानै बियो माने मानसिफोरनि गेजेराव बे साबातनि दिन होननानै बुङोब्ला जिरायनाय सम बै समाव बे साबातनि दिनाव गोबां बेबायदि माने जिसु ख्रीष्टआ इसोरनि फ्राय जि बोलो मोननाय एखथियार गोनां पावारफुल बे जिसु ख्रीष्टआ माने गोबां प्रसार खालामदों आरो खोन्थादों बे खोन्थानायफोरखौ गोबां मानसिफ्रा माने सोमोनांदों आरो आसरित नांदों बियो माबायदि मानसि बिलाय बियो मा रोखोमनि बियो एखथियार गोनां मानसि बियो सोमोनांथाव बुंनो हाग्रा मानसि बियो माबायदि गोबां मानसिफ्रा सोमोनाङो आरो खुलुमग्रा न'आव बाथुआ जिउ गोनां सासे मानसि दङमोन आरो बियो गेदेर रावजों अनज्रिदों ओइ नाजारेतनि जिसु नोंहा जोंजों मा खामानि दं बे जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे मा होनो बे कापारनाहुमाव थांनानै मोनसे खुलुमग्रा न' बेबायदि खुलुमग्रा न' मन्दिरावहाय सासे बाथुआ गोनां मानसि बेयाव दङ दा नैबे बाथुआ जिउ गोनां मानसिया जिसु ख्रीष्टखौ नुनाय लोगो लोगो जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बे बाथुआ गोनां मानसिया मा बाथ्रा बुंदों बाथुआ जिउ गोनां मानसिया ओरैबायदि बुंबाय जिसु ख्रीष्टखौ ओइ नाजारेतनि जिसु नोंहा जोंजों मा खामानि दं नोङो जोंखौ संहार खालामनो फैबाय नामा आं मिथिगौ नोङो सोर नोङो इसोरनि बिथारानो बे गावनो बुंबाय बे बाथुआ जिउ गोनां मानसिया बुंबाय नोङो बे समायाव जोंखौ मा खालामनो फैखो नोङो मा खालामनो फैखो आङो मिथिगौ नोङो सोर मानसि नोङो माबायदि एखथियार गोनां मानसि नोंखौ आं मिथिगौ मा नोङो जोंखौहाय एबा आंखौहाय संहार खालामनो फैबाय नामा एबा होखारनो फैबाय नामा होननानैहाय बे बाथुआ जिउ गोनां मानसिया बे बाथ्राखौ बुंबाय सोर बुङो बे बाथुआ जिउ गोनां बे बाथुआयानो बेखौहाय बुंदों ओ नाजारेतनि जिसु नोङो बेयाव मा फैखो नोङो मा जोंखौहाय होखारनायसै नामा बेनिफ्राय आङो मिथिगौ नोङो बबेनिफ्राय फैदों आङो मिथिगौ नोङो माबायदि मानसि नोङो इसोरनो गोथारानो होननानैहाय बे बाथुआ जिउ गोनां मानसिया बुंदों बेबायदि बुंनाय लोगो लोगो आरो बयबो सोमोनांहाबदों होननानैहाय लास्टआव जों फरायनो मोनदों जिसुआ बेखौ सिगिनानै होनदों माने सिरिथा आरो बिनिफ्राय ओंखारलां अब्ला बाथुआ जिउआ बिखौ गेजेराव गारनानै बिखौ मुंबो गाज्रि खालामालाबा बिनिफ्राय ओंखारलांदों माने बे बाथुआ गोनां जे मानसि बेखौहाय बे बाथुआ गोनां मानसियाखौहाय बे मन्दिरनि गेजेरावनो गालांनानै बे बाथुआया मा ओंखारनानै थांबाय जेबो खालामाखिसै आरो मुंबो खालामालाबानो बियो ओंखारलांबाय ओंखारलांनायनि उनाव आरो बयबो